जों दा बे थावनियाव बड'फा फोथार मुंनि थावनियाव दङ आरो बे थावनियावनो फैबाय थानाय नैबे दाननिनो 13 निफ्राय 16 सिम 13, 14, 15, 16 मार्च दानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुमा जागोन आरो बे थावनियाव गासै बावहाय जोंनि थान्दै मेल थान्दै बादाजों लानानै गाहाय सायनासालि बेजों लोगोसे दिन्थिफुंसालि आरो गोबां बावहाय साइन्स एक्जिबिशनजों लोगोसे आलादायै बाहाय गुबुन गुबुन हाबाफारि दङ आरो बेनिखायनो दा बे जायगायाव खामानि सोलिगासिनो दं। पेन्डेल लुनाय, डेलिगेट हल केम्प लुनाय, बायदि गेट बानायनाय साजायनाय खामानिफ्रा बेवहाय मावफुंजागासिनो दं। रिसेपसन कमिटिया साब कमिटिफ्रा बेयाव मैखोमै बिथांमोनहा बेवहाय थावनिखौ बोखांनो खामानि मावगासिनो आरो नोंथांमोन बयखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो बे थावनियाव बड'फा फोथाराव नोंथांमोनखौ लैहोर लैहोरै 57थि बोसोरसालिया जथुमायाव बाहागो लाफैनो जोङो खावलायहरबाय। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल', मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।